Dragão! Dragão! 고물당 키우는구나. 아빠, 바지야 누가 키워줘? 키워줘, 아빠. 탕, 능리 물리고 나나 비드. 탕 마마. 능 들줄라 말었지? 능 들줄라. माला फैजाया हठात दहायसो जादों सार खामानि मावबाय थानायावनो गोग्लैदों सार बेखौथ' जों स्ट्रकखौनो बुंनांसिगोन प्रेसार स्ट्रक थारमाने आगसि फारसेया पेरालाइसिस जाबाय गतिके नोंथाङा बांद्राय सिन्था खालामनाङा बेमारिया लासैनो हामगोन बिदिब्ला थाथ'दो जागोन सार थुदो सिस्टार आफा आया माबोरै बिदि जाखो हठात मा जाखोथाय आथिं थोंसे आखाइ फारसे थैबाय आयै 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 अनजिमा फैदो फै जिरायदो जागोन दे नोंखौ माबा मोखां सोमसोम नुदों आङो न'खरफ्राव माबाफोर जादों नामा आरे बुङा मानो मा जादों आंनि प्रेसारा बारा जादों हस्पिटालावसो दंहैयो जोंनि न'खरा सिगां बायदि नंला दैमालु बाजैनि थाखायनो गासिबो सिलिंखार जाजोबनो हमबाय सोमखोरालाय माथो मावदों बेबो साख्रि मोनैनिनो भारा गारिसो सालायो नों गाबनो नाङा जाम्बि नों उसुबिदायाव गोग्लैथारबायब्ला आं नोंखौ हाबा खालामनोसै से रावबो गैयै समाव लाजानायसो बैथाला बैथालिफोर
हामा जालायखो बिस्रालाय मा जानो नोंनि बिनानाव मोजाङा न'खराव निदान जादों हौवा लेंहरनानै खुदुमलायबाय थादों बाजै आं नोंसिनि आखलखौ लाजिनाय मोनबाय दैमालु नों दा अनजिमायाव हाबा लानांगौ ओंखारलां नोंसोरो ओंखारलां आंहा साख्रि दं आं अनजिमाखौ हाबा खालामगोन नाथाय नों सासे बिदा जानानै गावनि बिनानावखौ बेबायदि होननाया नों उनावसो फस्थायगोन फै अनजिमा आबैलै नों मा जाखो जेबो जायाखै फिसौ नों मानो बिदि जाखोलै आबैलै जेबो जायाखै फिसौ गाबनो हामा आबौ नोंबैनि बेमारा थाबैनो हामगोन थुदो फिसौ नोंहा स्कुलाव थांनांसिगौ देहाखौ माबायदि मोनखो आयै मोजां जोबोद मोजां आफा हस्पिटालाव रांफोरखौ माबोरै होखो होबाय सोमखोरा माबे होखो आं जेबो मिथिया नोंहाथ' बिमा लोमजानायखौनो नायनोनो सम मोनाखिसै बिखुनजो लोमजादों होनदोंमोन आफा बेखायनो थांब्रबदां अ हामदों खोनानायमोनब्ला नोमा लोमजानायखौ दोनथ'नानैब्लाबो जामाइजो लोमजानायखौ आंबोथ' नायनो हागौमोन ना मोनसे खोथा आफा अनजिमाया गाव मोजां मोननाय सेंग्रा दैमालुजों खारफालांबाय मा नोंसोर बहाथो थैना थाखो बादा होदोंमोन आफा नाथाय खोथाखौनो मानियाखिसै हामदों गुड नों ओंखारलांदो अनजिमा आइ अनजिमा हामबायसै मालती हामबायसै
माथो गालाबायखोब्रा ओइ आगे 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 र दार्जिलिं अबेसिम ए आं आदाखौ दहायनिफ्रायनो सिनायनाय बादि मोनदों आं बिनानाव फुरा सिनायाब्लाबो आधा खासाखौ सिनायखागोन थारमाने आं साख्रियावला नालाय साख्रियावला साख्रियावला दार्जिलिं हैद हारिया हरदोलै आं दस्रायाव थांनांसिगौ What is blah? I go, you go. My megon is go. I am mother husband. Gentlemen. Don't stop. My raga is jumping chicken. नोंनि रिक्सा भाराखौबो आं नाङा नोंबो थोआलै आधा खासा जेन्टेलमेनखौ मिथियाखै बे नोंसो रायलायबावलायलांबाय मा मुं नोंनिया आरो बबे गामिनि आंनि मुंखौ थथा होनो थथा खुगा गुवार बिनिफ्राय गामिया खोन्थानो लाजिलायलांहां बिदि नङा आगै खिथाथारनांगोन आगै जोहेवफारा होनो हाबाब बे जोला जोलि जाग्रा जोहेवफारा थिगैनो दं आगै थिगैनो दं पुरा संख्रि बानलु हालदै मस्ला नांखानाय बिराद मोजां गामि बियो खर' सानाय मोन्दों आंखौ डक्टरनाव थांनो दोनलां हाबाब आगै सना थ' दोनलांगोन आं आंना बिदिबा अननाया 9 मनि बारासो दंथारो थ' दोनलांगोन आं न' मुलिखौ बैनिफ्राय लांदो जागोन सार फैदो सिङाव सोर मा जादों नैबे सार नैबे बेमारिया बिसो मा मुं मुङानो हायो नामा नङा सार माबा जों जाग्रा बेदायाव थाग्रा सारा मा नाखौ जायो बुंनायसाय नास्राय बे नङा सार दिनै बुंबाय थानाय थेंगोना मागुर सिंगि खावै आयै जाथानसैमोन सार एरायबाय सार इस बे खावै बायदियानो खुगा ब्लां ब्लां सियो ओरै जायो सार बेबायदिनो देलाय बुंबाय थालाय सल बालि फाबुआ थथा ओइ जाबाय सार बेनो थार नांबाय सार नांबाय थथा सार थथा अ थथा औ नंगौ बिनि नामानो थथा सार नोंनि मुङालाय आंनिया मेव सार मानसिनि मुङाबो मेव जायो नामा मा मेव बेलाय थारमानि सार थरायना मावजि बर' अ मावजि बर' औ सार औ मावजि नंथारगौ सार मा जादों माबा खर'आ थिंखाव सायोनो सार एम्फौ अरनाय बायदि माने जोंनो दार्लिं टेब्लेटखौ हरथारदो सार टेब्लेटआबो दार्लिं थायोना गेट आउट गेट आउट गेट आउट गेट आउट जोंफुं अ मा आफा नों कम्पानियाव साख्रि मावनाया 2 बोसोरानो जाबाय थारमाने बै सिगाङाव नों लाबोनाय रांखौसो आंनो नांफिनसिगौमोन आं सिगाङाव 2 लाख रां आथ'नानै खामानि मावनाय बिलानो दासिमबो जायाखै आफा बेराफारसे साख्रिनि बेथनाबो संख्रि फानलु थाव बायदिसिना खरसा खालामनायावनो थांजोबो अनजिमानि हाबायावबो खरसा खालामनाङाखिसैब्ला आं साख्रिनि बेथनजोंनो लासै सुख'सिगोन आफा जोंफुं नों आंखौ गथ' गोरलै बायदि फिदिंबाय थानो सानदों नङा होनब्ला जाय मानसिया गावनि जोनोमगिरि बिमा लोमजानायाव हस्पिटालाव खेबसेबो नायाखै गरसेबो रां हरफेराखै दिनै हाबा जाखांनायनि उनावबो नों बिमानिफ्राय जोनोम मोननायखौ बावजोब्बाय नङा होनब्ला
नों बिनि फिननायखौ सानसे बुजिगोन जोंफुं नोंबो सानसे बुजिगोन हाबाङा मैया खर' सानाया एसे बारा जाथारदोंलै आंनाबोलै बे लोंनायानो खर'आनो दाबो सागाथाराखिसै ओइ दामानि बांद्राय लोंथारबायलै बाथ्राथ' थिगलै मैयानि खर' सानायखौ खारहोनो होननानै एसे लोंफिनलायबाय बेनो बारा जालायबाय गाबोनबो खर' सानायखौ खारहोनो होननानै लोंनोसैलाय बेबो बारा जानोसैलाय हा जोंलाय मालाथो खम जाबोखो थ'थ' आंना गेस फरमासो बारा जालांबाय जौगा लोंनांसिगोनलै जानाय नंला ओइ फैसा गैया लिरनानै दोन हा बिसोरनो सोर साहा बाखि होबाय थानांगौ जाखोब्रा बुंबाबोथ' दाय गावसोर खालायदो फोन सुनांगौसो बुजिगोनब्रा ओइ जानथाजों लावथायजों बिफाजों रायजानानै न'खरनिफ्राय ओंखारनो मोनलालै दानिया मा जाबावनांगौ बिसोर गैयाबाबोथ' जों खामानिखौ मावनो हायोना ओइ देन्था सुग्रें दिनै इन्डास्ट्रियाव पेमेन्ट होयोनो बेखौ सेग्लाबहैनोथ' पकेरा जिर'सोलै मा खालामबावनो थ'